दिल्लीनिफ्राय जोंनि दिल्ली बर' बाथौआ बेबायदि दिनै फालिदों बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। ऐसे करता हूँ उसको निकल के दे देता हूँ वो है ना वो मोबाइल में भी आता है जोंनि बाथ्राखौ मैदेरा गाबोनो मानसि जिबिया हाँ एक बार हाँ वो ऐसा है मतलब उसमें जो रेसिपी वो कर रहा है इसको पैसे को दे दो यहाँ बाद में दे दो। अच्छा ठीक है हाँ बेटा को बता दो मैंने उसकी बात जानवर को निकलना पड़ेगा हाँ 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 Tarianan Gusai apa Burai Batu Kenasong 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 Sergau Udung Sergau Kenasong Okrangau Udung Okrangau Kenasong Hadabau Udung Hadabau Kenasong जोंनि रायसंनाय आरज गाबनायखौ नों आफा बोराइ बाथौआ मोजाङै खोनासं। बुंदों मैदेरा गाबो अदालगुदियाव सुबुं जिबिया गाबो अराय नों आफा बोराइ बाथौनि सेराव। हे गिरि आफा बोराइ बाथौ गोथार सिजौआ सिरिबा बाथौनि बान्दोआ बान्दोबा सिफुंनि गुदुङा गुदुंबा थाइगिरनि एखङा बोराइनि रावा फंबा सिफुंनि गोथार आसाराबो मोनबा। हे गिरि आफा बोराइ बाथौ नोंनो सोरजिगिरि सानगिरि राहागिरि बोर बाथौनि नोंनो हा दै बार सान अख्रांनि गिरि बाय गासैखौबो दुलाराय
बाथौ सिबिसुला रायजो राजाफोरखौ आं उदालगुरिनिफ्राय दिल्ली बाथौ गौथुमनि भाइस प्रेसिडेन्ट गासै रायजो राजाखौ दिनैनि गोथार बाथौ सानाव गासैखौबो खुलुमनाय आरो अननाय थाबाय। गोजोन्थों। गोबां रायजो राजाफोरा फैनो हायाखै कभिडनि थाखाय। सासे सानै जि फैदों बिदिनो जों दिनैनि गोथार बाथौ सानखौ बेयाव आरज गाबो गोथार सानाव।